सा आसामाव गोसारनाय हाजोफोर, गुदु हाग्रा, दैमाफोर आरो मोनसे हारि जाय बे अरण्य आरो फोथारफोरनि गेजेराव गोदो गोदायनिफ्रायनो थांनानै दं, बर' समाज। इंराज फैनायनि सिगां बर' सुबुंफोरनि जिउआ गावसिनि हा, आबाद, हाग्रा, दैमा दैसा आरो जायगानि समाजारि खान्थिजों गोथौ सोमोन्दो गोनांमोन। नाथाय मोनसे सम फैदोंमोन जेब्ला आसामनि गोहो आरो खुंथायाव बायजोनिफ्राय फैनाय मोनसे गोदान राजखान्थियारि गोहोआ गावनि गोहोखौ बांहोनो लादोंमोन आरो लासै लासै बेनि गोहोमा बर' ओनसोलफोरावबो सौहैनो हमदोंमोन। नाथाय सोंथिया बेसोदि इंराजफोरा बर' ओनसोलफोराव माबोरै सौहैखो? बे सल'खौ बुजिनो थाखाय जों एसे उनथिं थांनांगोन। 18थि आरो 19थि जौथाइनि समाव सा-सानजा भारतनि राजखान्थियारि थासारिया गोख्रैयै सोलायगासिनो दंमोन। 1826 मायथाइयाव याण्डाबु गोरोबथायनि उनाव ब्रिटिश इस्ट इन्डिया कम्पानिया आसामाव सामलायथिखौ गायसनदोंमोन। बेनि उनाव इंराजफोरा आसामाव गावसोरनि खुंथायारि आरो रांखान्थियारि फसंथाइखौ गोख्रों खालामनो हमो। बेसोरनि थांखिया सासन खालामनायल' नङामोन। आसामनि भुमि, अरनबारिफोर, आबाद मावनाय आरो फालांगियारि फुंखाफोराबो बेसोरनि थाखाय गोनांथारमोन। लासै लासै ब्रिटिश खुंथायनि गोहोमा बै ओनसोलफोरसिम गोसारदोंमोन, जेराव गुबुन गुबुन जायगानि हारिफोरा गावसोरनि दोरोंफोर आरो समाजारि खान्थिफोरजों गोबां जौथायनिफ्राय थांनानै दं। बे हारिफोरनि गेजेराव बर' सुबुंफोराबो दंमोन। बै समाव बर' हारिनि जिउआ हा आरो मिथिंगाजों गोथौ सोमोन्दो गोनांमोन। आबाद मावनाया बेसोरनि जिउनि मोनसे गोनांथार बाहागोमोन। गामिफोराव हारिनि सोमोन्दोआ गोरामोन। हाग्रामाया बिफां लाइफांफोरनि थाखायल' जायगा नङामोन, बियो जिउनि मोनसे बाहागोमोन। दंफां, फिथाइफोर, लाइफांफोर, जिब जुनारफोर आरो सानफ्रोमबो नांगौ जानाय गोबां मुवा बेसादफोरा हाग्रानिफ्राय फैयोमोन। नाथाय जेब्ला ब्रिटिश खुंथाया गावनि खाजोना आरो हानि खान्थिफोरखौ फेहेरनो हमो, अब्ला हा आरो सम्पदफोरखौ नायनायनि लामायाबो सोलायनो हमो। जाय हाया जायगानि सुबुंफोरनि जिउ आरो समाजनि मोनसे बाहागोमोन। बे एखे हाखौनो खुंथाया खाजोना आरो सामलायनायनि फुंखा महरै बांसिनै नायदोंमोन। इंराजफोरा आसामाव ओरैबायदि मोनसे खान्थि लुबैदोंमोन, जाय खुंथायखौ सामलायनाय, खाजोना बुथुमनाय, फालांगिखौ बांहोनाय, अरन आरो हानिफ्राय रांखान्थियारि मुलाम्फा मोननो आरो गासै ओनसोलाव ब्रिटिश खुंथायखौ गोख्रों खालामनो गोरलै खालाम। बेनि थाखाय खुंथायारि सिमाफोर थि खालामनाय जादोंमोन, आयेनफोरखौ मावफुंनाय जादोंमोन आरो रिभेन्यु खान्थि जागायजेनदोंमोन आरो अरन आरो हानि बाहायनायनि सायाव सोरखारनि सामलायनाया बांनो हमदोंमोन। बेनि गोहोमा गुबुन गुबुन ओनसोल आरो हारिफोरनि सायाव गुबुन गुबुन जादोंमोन। बर' सुबुंफोरनि थाखाय बेबो मोनसे गिदिर सोलायनायमोन, मानोना दा हानिनि सायाव मोनथायखौ खालि जायगानि दोरोंफोर आरो हारिनि साजायनायजोंल' थि खालामनाय जायामोन। लासै लासै सोरखारनि नियम खान्थि आरो लेखा बिलाइफोराबो गोनांथार जानो हमदोंमोन। हाग्रा आरो बारनि सोदोब। बर' हारिनि जिउआ हाग्रामाफोरजों खाथि सोमोन्दो गोनांमोन। नाथाय ब्रिटिश खुंथायनि समाव अरनफोरखौ रांखान्थियारि फुंखा महरै नायनाय आरो सामलायनायनि खान्थिया गोख्रै जादोंमोन। दंफां आरो गुबुन अरन सम्पदफोरनि फालांगियारि गोनांथिया बांबोगासिनो दंमोन। सरकारा अरनफोरनि सायाव बांसिन सामलायनायनि जाहोनाव बेयो बिसोरनि जिउआव गोहोम खोख्लैदोंमोन, जायफोरा गावसोरनि सानफ्रोमबोनि गोनांथिफोरनि थाखाय अरननि सायाव सोनारदोंमोन। दा हाग्रायाव मा खालामनो हानो, बबे हाखौ मानि थाखाय बाहायनो हागोन, बबे फुंखाखौ माबोरै बाहायनाय जागोन? सरकारनि नियमफोरा बे गासैनिबो सायाव बांसिन गोहोम खोख्लैनो हमबायमोन आरो बेनो मोनसे सोलायनाय जाय थासारि सोमजिहोदोंमोन, जायनि थाखाय बर' हारि आरो ब्रिटिश खुंथायनि गेजेराव जानथाय आरो दाङाबाजि बांदोंमोन। इंराजफोरा सानसेयावनो बर' समाजखौ सोलायनो हायामोन। बे सोलायनाया लासै लासै फैदोंमोन। गिबियावनो खुंथाया फिन हा आरो खाजोना खान्थि, फिन अरन आरो सम्पदफोरनि सायाव सामलायनायखौ बांहोनाय आरो बेजों लोगोसे बायजोनिफ्राय फैनाय रांखान्थियारि खामानिफोर। बर' हारिया दा मोनसे गोदान जेंनाजों मोगा मोगि जाबोगासिनो दंमोन। बिसोरनि हा, बिसोरनि जिउ खुंनाय, बिसोरनि समाजारि दाथाय आरो सोलायबोनाय फामुवारि खान्थिनि गेजेराव गावसोरनि सिनायथिखौ माबोरै रैखा खालामना। नाथाय सल'आ दासो जागायजेनबायमोन, मानोना ब्रिटिश खुंथायाव खुंथायाल' फैयाखै। फैबाय थानाय समाव हा, अरन, आबाद। आरो रांखान्थि खान्थियाव सोलायनाय फैगोन, जाय गोबाव समसिम बर' समाजखौ गोहोम खोख्लैगोन। आरो अब्लासो सोंलु सिखारदोंमोन, बे सोलायनायखौ बर' सुबुंफोरा सिरियै गनायना लादोंमोन नामा, एबा बिसोरबो बेखौ हेंथा होदोंमोन? जेराव जों नुनो मोनगोन दि ब्रिटिश खुंथायनि खान्थिफोरा बर' हारिनि दोरोङारि जिउ खुंनायाव माबादि गोहोम खोख्लैदोंमोन आरो सोलायबोनाय समजों सुबुंफोरा मोगा-मोगि जानांदोंमोन। जुदि नोंथाङा बे जारिमिनारि सल'खौ मोजां मोनो, अब्ला भिडिअखौ लाइक खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम।